गोबाङा ब्लेम होनो नाजायो जे एबसुखौ माने इउपिपिएल होननानै बे ब्लेमसो आरो जिहेतु एबसुआ मोनसे माहारियारि आफाद गावहानो संबिधान दं आरो संबिधान मथे एबसुआ खामानि मावलांबाय थायो। आंबो मोनसे समाव गोलाव सम एबसुआव मावबोनाय सासे सोद्रोमामोन। फैयै फैयै जिथिबार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादगिरि जाबोबाय, बोसोरगिरि जाबोबाय आरो बारग'खांनायनि उनाव आङो फर्मेलि इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जानो दिनै ओंखारबाय। मानोना दिनै जोङो मिथिगौ जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनानै जोंनि जे आइडिय'लजि प्रिन्सिपाल बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै एकमात्र सरकार दङ बा पार्टि दङ होनोबा इउपिपिएल प्रमद बर' सार दैदेननाय। आदारवाइज जेबो जोंनि नैबे माबायाव जोंनि नैबे रिजनाव गुबुन बेबायदि राजनीतिक दोलो गैया। माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जौगानायखौ लानानै सिन्था खालामग्रा राजनीतिक दोलो होनोबा इउपिपिएलआनो। बेनिखायनो आंनि साननायजों गोरोबनाय, आंनि मोन्दांथिजों गोरोबनाय बे हान्जाखौ आं मोननाय हिसाबै आङो इउपिपिएलआव जोबनानै होबाय बा आं इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जाबाय। दिनैहाय बयनिबो रायजो राजानि सिगाङाव आङो आर'नाइ गाननायनि गेजेरजों बा आंनि लाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादनि जोंनि टेन्डुवारनि अफिस सेक्रेटारि बारग' अफिस सेक्रेटारि जा प्रकाश बसुमतारी जोङो जयैनो जोङो दिनै इउपिपिएल दोलोखौ बोजबबाय आरो जों इउपिपिएल जानानैनो इयुनाव जे मावनो गोनां दङ माहारिनि आद्रा थानाय खामानि, जिहेतु बेखौ सरकारि बिथिंजों माखासे सुस्रांनांगौ थानाय बै हाबाफारिखौ मावनायाव जोंनि दैदेनगिरिफोरा खुब माने गोसो गोनाङै मावगासिनो दं। जों बिथांमोनखौ मदद खालामनानै मोनसे राफोद सरकार बा राफोद दैदेनगिरि जोङो खालामगोन। जोङो हेफाजाब खालामनायनि गेजेरजों, मदद होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रों खालामगोन। बे थांखिजोंनो जों इउपिपिएलआव फैदों। नोंथांनि साननायाव धोरोमा नेना होनना सानो बिनि साननायाव जोंनि ओनसोलाव सिम्पल बाथ्रा बे माने जोंहा आदै खाम्बाया समस्थियावनो जेनखानाय मानसि, जोंनो फेजेननाय मानसि। दा जोङो हिसाब दंजोबो जोंनि आसुगुराव सोर माने बिपिएफआव भट होगोन, सोर इउपिपिएलआव होगोन, जोंनि आखायाव हिसाब दंजोबो। गतिके जोङो ओरैनो मोनदाङो माने दिनै एनडिए सरकार जिहेतु माने जयन्त सारखौ मदद खालामदों, जोंनि केन्डिडेटखौ मदद खालामदों। बेवहाय गोबां गोख्रों राजनीतिक दला बेयाव दङ। अब्ला जोङो ओरैनो गोरलैयैनो हमदांनो हायो जे जोंनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी सारा गोरलैयैनो देरहागोन आरो एक्स डिपुटि चिफ आदै खाम्बाया ओरैनो जेनगोन आरो। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।